Ini lama नुवाखै सोमखोर समायना जेरैथिंबो एकदम खामानि मावै मावै एकदम मेंगुलाय लांबाय बोराय देहाना उपाय गैया गस्लाबो बायनो फैसा गैया नै सारासो हरसाबलाबायनायखाय गस्लाखौ गाननानै दङ रायजोफोर खामानि मावबाबो हाजिरा मावै मावै थाखा फैसाया थोआनो ना ओइ सारासो गांब्रै गांबासो हरसाबलाबायदोंमोन गानैथां ओरै होननानै गांब्रै गांबा माने गोबाङैनो दङ गानख'नो हायाखै गस्लायानो जिया फाग्लासो हाग्रामा सरखारनिया नै एकदम बेसेबा गोबाव गानबाय आङो गस्लायानो जिनो रोङा मा कम्पानिया बानायदोंथाय आंबो मिथिया गस्लायानो जिखाया फाग्लासो नै आरो सारा दंखायो नै इयाव गोबाङैनो हरदोंमोन गानलाबायथां ओरै होननानै गस्ला बायनो फैसा गैयामोन थिग बे समावनो जखा जखि हरदों सारा जोंनिया सारा एकदम मोजांलै अनसुलाथार 9 तारिखै भुट थुनांगौ बेनिखायनो खाननैसो बाङाय खामानिफोरखौ मावसोमनानै माने फोजोबना लाखाबाय एकदम नांगोलखौल' नायखानांगौलै जेराव मेराव नायना लाब गैया आरो जेराव मेराव फोनानै भुटखौ नस्थ' खालामना लाब गैया लोगोफोर नांगोलाव थुखा सिन्था गैया जितिखानायसो जोंनिया UPPL ट्रेक्टर सेक्टर बाद दोन ट्रेक्टरा गैला थावा दाम बारायसोगारदो थावखौनो नागिरना मोना आरो ट्रेक्टरा बोरै खारबावनो गतिके बाद दोन नांगोलदो हालेव हाजिरा मावना जाग्रा मानसि खामला मावना जाग्रा मानसि ट्रेक्टर सेक्टर नागिरबाय थाना लाब गैया आरो 9 तारिखै एकदम नांगोलाव सिदा थु बास न'आव फाय नांगोलाव सिदा भुटखौ हो बास न'आव फाय अबावबा लामाफोराव ट्रेक्टर बोराय नुबाबो दानायसै आरो थांनाय भुट होनो थांनायाव ट्रेक्टर नुलांबाबो दानायसै दै जोंनिथ' नांगोल गोजा एकदम फारसेनिफ्राय रग' रग' गोलैखायो जोंनिया बास मिसिङानो खब्द बन्द' जालायलांदोंमोन खनसे थुनायावनो बाकसानो जायगा थोआखैमोन खनसे बेलेट पेपारनि भुट जानायाव थांनाय मा होनो BTC इलेक्सननिया ओइ खनसेबो माबायाव मा होनो मिसिङानो खब्द बन्द' जालायदोंमोन एबारबो मिसिंसोना जायखिजाया बेलेट पेपार नङा जाहैबाय बसआनो दं खोनासंबाय दं ब्रा गतिके नोंथांमोनाबो गावबा गावनि बेसेन गोसा भुटखौ नस्थ' खालामना लाब गैया जेराव मेराव थुना लाब गैया जायखिजाया नांगोलाव थुग्लिलाबायनो हायो थां बास ना मा होनो बारा बुंना लाब गैया जों बावले नांगोलावनो थास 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 होखानायखायसो बेलासिनि बाय खामानि दामानि स्रां जानायखाय एसे बेरायथिंदों बेलासे बेरायनो मोनबा एसे गोसोखौ खान्थि मोनो एकदम बरियालै जायगायानो जोंनिया एकदम मानासाव थांलायनाङा जोंनियानो नै मानास रखम जानानै दं बास जाथ'बायलै लोगोफोर दिनै